दिनै जों बेलसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2024 आरो 25 मायथाइनि सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसालि फरायसुला बिथांमोनखौ आबै पुर्णिमा गोजौ फरायसालियाव जोङो बरायनाय हाबाफारि लादों आरो बेनि मेन उद्देश्यआनो जाबाय दा जा फंबाय बिनानाव फरायसालि फरायसुला बिथांमोना सेथि थाखोआव उथ्रिबाय दा बिथांमोना गोबाङानो जे माबायदि फरायोबा गावनि जिउआव साक्सेस जागोन आरो गावनि सिमां आरो हास्थायनाय आरो थांखिफोरखौ जाफुंहोनो हागोन गोबां फरायसाफोरा दिनै आन्दायना दङ। दा बेखौ जोङो बे बरायनाय हाबाफारिजों लोगोसे दा बिथांमोना माबायदि फरायलाङोबा गाव गावनि थांखि मिशन आरो भिजनफोरखौ जाफुंहोनो हागोन दा बेखौ जोङो बिथा खालामनानै आलासि बिथांमोनखौ हांख्रायहरनानै दिनै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बिनिफ्राय जों आसा खालामदों दा जाय बिथांमोना दिनै सेथि थाखोआव उथ्रिसार जाबाय HS आनजादाव आरो HSLC आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जाबाय दा बिथांमोना दा बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों गावनि थांखिफोरखौ जाफुंहोनो हागोन बेखौ जों मिजिंथिदों। दा आथिखालाव दा बेलस्रि हालाम हिसाबै सोलोंथाइनि थासारिखौ जों एसे मोजां हिसाबै सानना लायो मानोना थांनाय समफोराव जेब्ला हादान खुंजेननायनिफ्राय लानानै 2015 मायथाइ समखिनियाव जोंनि बेलस्रि हालामाव गोबां माने सोलोंथाइ बिथिङाव गोदोसोनायमोन नाथाय 2015 मायथाइनिफ्राय गोबां माने दावगानाय जों नुनो मोन्दों दिनै माने सेथि थाखोआव गोबां फरायसालियाव उथ्रिनो हादों बेखौ जों मिजिंथियो। बे हाबाफारिखौ सिगांनिफ्राय 2015 मायथाइयाव जेब्ला 2015 मायथाइयाव जेब्ला जोंनि बेलस्रि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दाजादोंमोन बिनि उननि बोसोरनि समनिफ्रायनो बे बरायनाय हाबाफारिखौ जोंनि बेलस्रि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोबाय थादों आरो बे बरायनाय हाबाफारिनिफ्राय जोङो मोजां रिजाल्ट मोन्दों मानोना बे बरायनाय हाबाफारिनि उननि समनिफ्रायनो जोंनि बेलस्रि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फरायसालिफोराव मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय सुबुंफोरा बांदों आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय सुबुंफ्राव बांदों आरो माखासे बैफोर पास जालांनाय सुबुंफोरा दिनै माने गावबा गावनि केरियार दानायखौबो जों नुनो मोन्दों आरो माखासेया बबेबा साख्रि मोजां साख्रिबो जों साफा सानै बेबायदि मोनफुंनायखौ जों माने मोन्दों आरो बिनिफ्राय जों जोबोर गोजोननाय मोन्दों। खुलुमबाय। दिनै बेलस्रि दख'र दुलाराय फरायसा आफादा जा मोनसे हाबाफारिखौ लाबाय बेयो मोनसे मोजां हाबाफारि आरो बे हाबाफारिखौ जों दुलाराय फरायसा आफादा जेरावबो सिगांनिफ्रायनो दिनैसिमबो लाबोदों आरो उनावबो लालांबाय थागोन। बेजों जोङो बर' फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो नाजाबोदों। थुलुंगा होनायनि गेजेरजों जाहाथे उनावहाय बियो मोजां मानसि जाहैनो हायो जों बेनि थाखाय खामानि मावबाय थादों। दिनै बेलस्रि दख'र दुलाराय फरायसा आफादा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि एग्जाम पास जानो हानाय फरायसाफोरखौ बरायबाय बेयो मोजां हाबाफारि। बेवहाय जों नुनो मोन्दों देग्लाय हायार सेकेन्डारि एग्जामाव गोबां बर' फरायसाफ्रा उथ्रिनो हादों बेनि जाहोनखौ जों हमनानै लादों। बर' बिजों हायार सेकेन्डारि जानायनि उनावहाय बर' बिजोंनिफ्राय गोबां फरायसाफोरा पार्सेन्टेज लानानै मोजाङै पास खालामनो हादों बेखौ जोङो बरायदों बेखौ जोङो मोजां मोन्दों आरो उनावहाय बेखौ फरायनायनि गेजेरजोंबो मोजां मानसि जालांनो हागोन बर' मिडियामजों फरायनायनि गेजेरजोंबो बेखौ जों आसा खालामदों। बुंनो थाङोबा माने बेलस्रि हालामनि सोलोंथाइ बिथिङावहाय एसेबां मोजां नंद्रायाब्लाबो एसेबां गाज्रिबो नङा। दिनै जाखिनि मोनसे दुलाराय फरायसा आफाद आरो बर'नि गोबां आफादफोरा जेरैबायदि नाजाबाय थायो बे नाजानायनि गेजेरजों दिनै मोनसे मोजां रिजाल्टखौ नुनो हादों। थेवब्लाबो मेट्रिक आनजादनि रिजाल्टआ आसाम नाङैनो गाज्रि बेबायदि बेलस्रि दख'र दुलाराय फरायसा आफादनि बेन्दोंआवबो मेट्रिक आनजादनि जिथु फिथाइ बेयो मोजां नङा। बेखौ उननि समावहाय जों दुलाराय फरायसा आफादनि जानानै खावलायदों दिथागिरि फोरोंगिरि ओनसोलनि मेलेमजिबि आरो जों आनसलिक दख'र आफादफोरखौ जों सावरायज्लायनायनि गेजेरजों खावलायज्लायदों जाहाथे बेनि थाखाय जों थासारिखौ मोजां दानानै लानांगोन आरो बेनि गेजेरजों जोङो इयुन जोलैखौ बानायलांनांगोन।